হেলমেট কই হেলমেট আমাক ক'লে মোক হেলমেট কই হেলমেট আমাক ক'লে মোক চালান কৰছ অনলাইন এতিয়া তই কৰ ঐ হেলমেট কই ঐ হেলমেট আমাক ক'লে চালান কৰে নিজে ঐ স্যার হেলমেট কই ঐ হেলমেট কোড হেলমেট গাড়ি কেন চলাইছে ভাই গাড়ি কে হেলমেট ইয়াতে খানাই হ্যাঁ হেলমেট হেলমেট কই হেলমেট ইয়াতে খানাই হ্যাঁ হেলমেট হেলমেট কই আমাক হলে চালান করিব ন হেলমেট গইयाव जोंनि চাलान खालामदों दाखालि अनलाइन बिनि हेलमेटा खोरो थांबाय दा नङा ओइ साम तुक साम साला हेलमेट नाय BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी ससियोलॉजी जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउंसिलिंग सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227129 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com